इतिमध्ये बयनिख्रुइबो गिबिसिन आङो दिनै रामफलबिल हायार सेकेन्डारि स्कुलनि राइट साइड सेन्टाराव आङो भट दान खालामबाय। जे दिनैहाय भट होखांनायनि उनाव आङो रायजो राजाफोरनि जे मोनसे दोहौखौ नुदों गमामायै एबार इउपिपिएल हान्जानि जानानै आं बिजाथि महरै देरहागोन रोखा। आरो दिनैहाय रायजो राजाफोरनि जे बाहागो लानाय बिथांमोननि हासि खुसि जेरैबायदि बुंनाय बे जोबोद गोजोनथाव। दा बे हिसाबै रामफलबिल सेन्टार हिसाबै आङो प्रथमहाय भट दान होनायजों लोगोसे मानसिफ्रा जे दिनैहाय रायजोफ्रा भट होनानै देरहासार खालामगोन बे जिनिसा रोखा जाबाय। One